Hello friends, welcome back to my YouTube channel. आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं आरो जोंनि भिडिअखौ नोंथांमोनखौ आं मोजां मोनगोन आरो नायगोन होननानै आं आसा खालामबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबासो बुजिगोन जों सोरखौ लोगो हमगोन आरो मा रायलायगोन आरो सोरजों जोङो बहा थांगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो लाइक, शेयार, साबस्क्राइब आरो कमेन्ट खालामनो दाबाव। नोंथांमोना भिडिअआ मोजां जादों जायाखै कमेन्ट सेक्सनाव बुंहरबानो जाबाय। Today on 17 July 2021 and today also we are going somewhere. That means we are going to field and so look the video first to last and please subscribe my YouTube channel and finally we reached. आंनि नामा बुलाल ब्रह्म। गामिया 2 नं दगलपारा। आच्छा ओमफ्राय बिजनेस साबडिभिजन बिजनेस साबडिभिजन डिस्ट्रिक्टआ चिरां जाहैबाय। चिरां जाबाय। आच्छा जागोन एसे सावरायनोसै सानदों हो माने जिखुनु जाया दाथ' माइ गायदों नङा होमबा खै बिगासो दं ओरैनो आंनाव माबा दङ आंनाव दा 4 बिगा दङ। 4 बिगा 4 बिगा मा माइ गायदों आं दा रनजित गायदों। रनजित ओरैनो ओमफ्राय रनजितखौ नोंसोरो मथा मथि खै दिनाव माने मोनो खै दिनाव हानो हायो आरोखि दा बेखौ गायनायनिफ्राय बियो खमावनो 3-3 मासआनो नांगौ नामा? 3-3 मासआथ' नांखागोन जेनेबा माबानिफ्राय ओरैनो टटेल फोजेननायनिफ्रायथ' 155 देससोआ नांखागौ रनजितआ आरोखि ओमफ्राय बिनि माबाया प्रडाक्सना बेसेबांसो जायो? दा बे जायो दा ओमफ्राय बिदिनो खमावनो 12 मनाथ' जाखायो 12 मानि बिदिनो 12, 13, 14, 15 मनसिम थाङो आरो बिदिनो हासार होनायनि खोथा हासारथिंथ' होनो हायोबा जायो आरो बिदिनो। आच्छा ओमफ्राय ओरैनो बिनि अनगायैबो दस्रा माबा मावो नामा जेनेबा स्वर्न साबुवान बा बेलेग माइ माइब्रा जोसा बेफोरबायदि? आं बेखौ जोसाखौ मोनो गायोबा बिदिनो 8 मनसिम 8 9 मोजां जायोबा मोनो आरो जायो आरो। आच्छा प्रडाक्सन आरोना प्रडाक्सन। थिगानो ओमफ्राय दा ओरैनो नोंसिनि बे 2 नं दगलपारा ओनसोलावथ' रनजितफोरखौनो बांसिन मावो। दा रनजितखौनो बांसिन गायो आरो रनजितखौ दा मोजाङैनो दा एसे गायनानै मोनगासिनो दङ दा बिदिनो ओमफ्राय फाथोफोरखौ फैयो बिदिनो 8 मन 10 मन 12 मन बिदि जायो 13 मनबो जायो मोजां जायोबा बिदिनो आरो थिगानो दं दे जोंनाव फैबायलै फार्मारा नै सासे एकदमबारे मा नाम लिरो? मानास गारजि गामिया 1 नं बर'ला दांगुर। ओरैनो आदानाव दा मा खेथि दङ? ओरैनो आंनावहाय गय दं ओमफ्राय थालिर गायगासिनो दङ ओमफ्राय मैगं थाइगं थाबाय बेफोर दङ। ओमफ्राय ओरैनो गया दा खै बिगासो दं आदानिया? गया दा आंनाव गायथारखानाया थाइनायबो दंसै आरो गायगासिनो दङ आरो थाइहांहां दङ गासै 7-8 बिगासो जागोन। 7-8 बिगा जागोन ना माने 1 हेक्टरनि बारा? औ ओमफ्राय नैबे दा नुनाय थालिराबोथ' नोंनि? औ आं गायदों। थालिरा खै बिगा जागोन बियो? 4 बिगानि एसे बारगोन। गय सिङाव होखाबाय आरो ना? सिङाव होबाय इन्टारक्रपिं जाखाबाय। माइखौथ' गायनाय जायासै खोमा ने? माइखौ आं माबा बाखि थिखासो होबाय। आच्छा थिगानो दं। गायाखिसै आं गुबुन खेथि खालामनो थाखाय आं माइखौहाय माने हर्टिकालसारखौ बांसिन गोसो होबाय आरो ना? बेनि गेजेरजों माखासे खामानि मावनो गोसो जादों बेयावनो माखासे मानसिफोरखौ एंगेज खालामनानैहाय जाहाथे आं माने गुबुनखौबो हेल्प खालामनो हायो बेनि थाखाय आं हर्टिकालसाराव बांसिन गोसो होदों। थिगानो दं। लाइफां ओरैहाय आं मुदुफुल ओमफ्राय
खाबु जायोब्ला स्ट्रबेरि बेफोरखौ गायनो गोसो जादों आदसा आदसा हायाथ' दङ औ औ बायदि दङ माने नुनायावबो गायजोबनो गोसो जादों प्लानिं आरो माने नों माने टारगेट लाखाना दं आरो टारगेट लानानै दं खिन्थु आं ओरैबायदि गोसो जादों आरो आंनि गामियाव थानाय बेखार लोगोफोरखौ लानानैहाय बिसोरजों लोगोसे आं मावफानानै बिसोरखौबो बोखांनायनि मोनसे प्लानिं दं आंनिया थिगानो जायफ्रा सापर्ट खालामफानो गोसो बिसोरखौ लानानै मावनो गोसो जादों ग्रुप हिसाबै बिसिनि गायबाय गायनाया गोबां गायबाय ओमफ्राय आरो माखासे जिथु 10-15 बिगासोखौ आं माने माखासे ओरैनो बेखार थानाय जोंनि लाइमोनफोरखौ लाफानानै आं बेखौहाय एसे गायनो सानदों आरो आदसा थिगानो दं उन माने फिउचारावहाय एसे जौगानाय बिदिब्ला आदानिसिम गोजोननाय थाबाय हामबायसै नोंथांमोनखौबो जोबोद साबायखर बावबाय गुरा दुब्लि बारि बारि थाबायगासिनो मा मा माइ होनदों आब' 20 मुथि ना 22 मुथि निरन्जना आदसा आदसा बबाव गायगोन ओमफ्राय बेखौ दुब्लिया बेलेगाव गायहैगोन आरो ना आदसा आदसा गामिया मामोनलाय आब' सौधुरिपारा आदसा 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 दे दे ओरै नाहरलाय आब' एसे नायनांगौलै ओरै एसे दुब्लि बारियावसो खेबखायोना जोङो ओरैनो ओमफ्राय गामिया मामोनलाय फंबाय सौधुरिपारानि फंबायना नामा मा लिरो अलंबार नार्जारि ना आदसा आदसा थालिरा ओमफ्राय बे माला गायनायमोन ओरैनो एप्रिल ना बिगासेनिथ' बारगोनदां एरियाया लेबु बागानाथ' बिराद दंलै नोंसिनि ओनसोलाव मथा मथि ना न'फारायावथ' बुरजा दंखायो लेबुआ ओमफ्राय खै बिगा दंथाय फंबाय 3 बिगा ने ओरैनो माबानायाथ' प्रडाक्सनाथ' एसे गोबाव जाबाय खोमा ने खै बोसोरसो जाखोथाय बागाना ओरैनो एबारनो 3 बोसोरसो जासिगोन खोमा आदसा आदसा 3 बोसोर ना माने दामा बांद्राय गैया ने दाथ' एसे खम आदसा आदसा बे मेसें बोथोराव एकदमबारे दामा जाथारो आरो बेखौ माबा बिगाव माबा थांबायमोन 1800 बस्थायाव बस्थासेयाव आदसा आदसा बिदिनो 5 फनफोरजों बस्थासे जायो आरो 5 फन गिदिर गिदिरबा ओमफ्राय माबाखौ फिथाइखौ लांफैयो ना हैनांगौ आदसा गारिजों लांफैयो बागानाव लांफैयो आदसा आदसा दसेनो दुफिनजोब्बाय हाग्राया दाउ खाबाय थानाय नालाय खायजों सारनो नागिरदोंमोन सानदोंमोनबा मोनसे इमारजेन्सि मा दं बेखौ बारा गाय इमारजेन्सि मा दं इमारजेन्सि आरो दा मोनसे बेयाव नायफैदोंमोन नालाय थालिर बागान 40 बिगा दंहांबाय आरो बियो दा बियो माखौ होआ साइडआव बे हाजो होदोंमोन साइड फैजानानै दाथ' बिलाइआ माबाया दाथ' दंखं आरो ओमफ्राय दा मा होयो इमारजेन्सि मोनसे मुलि दं आरो हाग्रा मिना बिबो एसे खाथियावल' होनांगौ आरो दब जाना थायो आरो नामा इमारजेन्सि आरो